आरो जोंहा सफैबावनो हादों मोनफ्रोमबो लानानै मोनसे फुटबल बादायलायनाय आरो बेखौनो बानजायबाय थानाय थाकामबुर VCDCनि चेयारमेन नोंथां बे हाबाफारियावनो बाहागो लाफैनो हानाय गसाइगाव जिल्ला UPPLनि आफादगिरि मानगोनां नेशनल लेभेलाव थांनो हानायसिम VCDC वाइज जों खेलाखौ लालांबाय थानो नागिरदों ओंखायनो साफ्रोमबो गेलेगिरि बिथांमोना जाहाथे गोसो होनानै खेलाखौ गेलेलायो गुरै खावलायनाय थाबाय नङाबा बला खेबसेल' होननानै VCDC वाइसआ बरनो मोनगोन समान-समानkan nomor VCDC pengusung VCDC Doi Noah Mentai